हेलौ आं न'आवनो दं नै बनसो सिनगासिनोमोन आं बहा दे फै दे बिमा ओइ बिमा बहा मा खालामखो नोंलाय हा माथो जाखो जेबो नङा बिमा सुबुङा मोनसे गोनांथार खामानि दंनो बेयावसो थांफानो लेंहरदों बेयावसो थांनो नागिरदों आं दा एसे लेट जाबोनो हागौ ओंखामा खुरना जाग्रोदो दे जागोन दे बिफा सोरां बारां फै आं हारसिं थानो गिसोयो नोंथ' मिथिखागौ आंना देहायाबो मोजां नङा माब्लानि समाव मा जागोन बेनिखायनो गियो आं आरो जेरावबो हाबलु हाबला दाखालाम खामानिया जोबबानो थाब फै जागोन दे बिमा नों बेफोरखौ सिन्था खालामनाङा आं थाबैनो फैगोन ना आरो नोंनि देहायालाय दानो सम जायाखैना डक्टरनि बायदिब्लाथ' दाबो 2 दान दंबावो ना थेवबो बिफा न'आव मानसि थानायबा गिया जागौ आं दा मानसि गैयिखायनो गिनाय मोनो आं माब्लाबा जुदि नों बहाबा थांनानै न'आव थाब फैफिननो रोङाब्ला आं जुदि माबा मोनसे जानानै थानांगौबा बाब्राबसो थैलांनांगोन आं बिदि दा बुं बिमा आं थासान्दि नोंखौ जेबो जाया आरो आं नोंखौ जेबो जानोबो होआ नोंखौ लानानै जिउआव आहा गोबां मिजिं दं जागोन दे बिफा आंबो नोंनि अननायजोंनो थैजासिम थांना थानो लुबैयो नों सिन्था दाखालाम बिमा गावखौ जोथोनै लाखि नै सुबुङाबो सफैबाय बे थाथ' बिमा आं थाबैनो फैफिननो नाजागोन जागोन दे आरो जेरावबो गोदो गोदा दाथालाबाय लोगोफोरजों लोंला जाला दाखालाम बिमा नोंनि मेगनाव मानो मोदै बोहैदों हामा बिमा बिदि गाबनो हामा नों दुखु जानानै गाबोब्ला जोंनि फैनो गोनां सना फिथरा दुखु मोनगोन बेनिखायनो बिमा प्लिज नों दुखु दाखालाम थाथ'दो हामान्दो एफा गोबाव जाबोखो है गारिखौ बाजाराव फिफा लांदोंमोन बेखौ नेनानै एसे लेट जाबाय आं बेफोरखौ बारायदो थ' थांसै थौ हाब माला सफैनानै हारसिं होग्रोफैखोब्रा नोंलाय आंजों हायो नोंसोर बथलसो जोबबावनोसैसो नै दे मादै जोंनोबो लाबोदो गंसे खालामहैनो गोबैबा दाबो सफैलायो बहाबा सोरजोंबासो जिरायनानै जौ लोंहैलायबाय खोमा बिफा आं नोंखौ बुंखादोंमोन जौ लोंनानै दाफै होननानै लोगोनि खामानियाव थांनाया लोंनानैसो फैलायबाय नोङो
बिदिजों सानबेसे बारहोबावगोन नों जिउखौ? नों मानो एसेबो बुजिनो रोङा बिफा? नोंनो जुदि बेफोरबायदि जायोब्ला जोंनि इयुन जोलैया माबायदि जागोन? इयुन जोलैखौ मा गियान फोरोंगोन नों? आं मा समाव मा मावो गावनो गाव सानस'नो हाया बिमा। आंबो दासान्दि देहाखौनो मोजां मोनथाराखै। थौ उन्दुहैदो थौ। बिमा आं बाजाराव थांनोसै, मैगं लायनोसै। ओरैनो मा नांगोनथाय? ओरैनो जेबो नाङा दे, ओंख्रिल' लाबो। ओमफ्राय सामब्राम पियाज एसे लाबोफा आरो न'आव थाब फै। जागोन दे बिमा, आं थाबैनो फैगोन। हेलौ, माहाय दं नों सनिता? आं न'आवनो दं। नोंलाय बहा दं? आं बाजारावसो फैदोंमोन। खामानि गैयाबा सेराव दसे फैब्रबलायनो। दे थांगौ दे। दे थाब फै। मानोथो थाब सफैनायालाय एथ' लेट जाबोखो? गारिखौनो नेबाबो मोनाखै गावफ्रा। नोंहा लेक्सारसो होदों। ओमफ्राय ओंख्रि लांनो फैनाया बेयाव आंखौ लोगो हमफैनानै दा बेसेबां दाम जानो नों? हैद बाद हो बेफोरखौ। ओमफ्राय नोंनि फरायनाया माबोरै सोलिदों? फरायनायाथ' मोजाङैनो सोलिगासिनो दं सार। ओमफ्राय थाब लानानै खारखायाबा नै साख्रि आवलाफोरसो नायनो फैहां जागासिनो। आन्दायगोनबो नों खिन्थु। फैथोंना, सोर साख्रि आवला बे? आंनि सनाखौ लांग्राया दामनानै हरनां। बारा लेक्सार दाहो सार, खामानिखौबो माव। ओमफ्राय मोनसे खोथा, नोंना हिन्जावा जों सानैजों मोजां मोनलायनायखौ मिन्थियोना मिन्थिया? मिन्थिनोबा न'खराव गन्दगल जाजासिगौ। मोदोमाव दं, 7 दान जाबाय। नंगौ नामा? होनब्लाथ' नोंहा बिफा जानो मोनसिगोन। नाथाय आंथ' नोंनि गथ'नि बिफासो जानो लुगैयोना। ओमफ्राय जुदि नोंनि बुरैया बेफोर खोथाखौ मिन्थिनानै उनाव दावराव खालामब्ला? नों बेफोरखौ सिन्था दाखालाम, बेखौ आं खालामगोन। मा खालामनानै थाहैलायखो बेबा? ओंख्रिल' लायनायानो मारै एथ' गोबाव जाखो? जिखुनु नांगौबा थाब लानानै खारखादो, उनाव लेट जाबा मोननाय नङाबो। फाल्तु लेक्सार होबाय थानाङालै, थलायलांसै जेबो जायाबा। ओंख्रिल' लायनायालाय मानोथो एसेबां गोबाव जाबोखो? बै बाजाराव सासे लोगोखौ लोगो मोननानै रायज्लायनो लेट जाबाय। न' संहैदो न'। बिफा, आं दिनै देहाखौनो जि बोरैबा मोनथारदों। जेबो जायालै बिमा, दान मोनसे दंबावो ना। थेवबो बिफा, दिनै डक्टरनाव एसे नायजाहैनि नामा? नायजानांलायालै, सम जायावलाय माथो जानांगौ। खायफा सम जायावबो जायोना। दे जेबो जाया, जिखुनु जाया आं मोनसे जायगायाव थांना फैनि, नों थाथ'। जेबो गोनांथार खामानि गैयाबा थाङाबानो जागौमोन ना दिनै। आं देहाखौनो मोजां मोनथाराखै। नों खाथियाव थाबा एसेबाबो साहस जासिनाय मोनो। दे आं थाब फैगोन दे। हा बेखौलाय मानोथो लांलायनांगौ जाखो? सुबुं बिजौ थ'दों, मानोबा नांगौनो। दे बिफा, थाब फैफिनबानो जाबाय। जागोन दे। हेल', दाबो सफैया नामा? आं नेनो बाबाय, मानसिफ्रासो नायलाजोबलाय लांबाय लासिंसिंनो। थाब फैदो। ओइ, थुदो। थालेट, थुदो। मा जालाबायखोसि? मा जाखो दिनैलाय? आं माबाफोर गोरोन्थि मावाखैथ'? आंनि हिन्जावासो माबा मोनसे जाबाय नामा? बिफा, नों बहा थांखो? आं सहायनो हाला। बिफा, नों बहा थांखो?
नों मा जाखो बिमा मानो बिदि जाखो नोङो अनसुले आं नोंखौ बिदि जानो होआ बिमा आं नोंखौ डक्टर लाङो बिमा अनसुले मानो बिदि अनसुले आं नोंखौ बिदि जानो होआ बिमा अनसुले